बे समाव नोंथांमोननि गेजेराव दिनैनि फुंनि रादाब होनो लादों। दा बे फुंनि रादाबनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन हारिनि, आसामनि बा रायजोनि, हादरनि आरो हादर गेजेरारिनि माखासे गोनां गोनां खौरांफोर। दा बेयाव नोंथांमोना मा मा दङ फारि नायलांदो आरो नोंथांमोना जुदि मिथिखानायब्ला बे खौरांखौ स्किप खालामनानै बारलांनो हागोन। दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों मैया हठात मैयानि समावहाय 15 जुन खालि फिन NDFB-नि सोद्रोमा हमनाय जादों होनदों। बिथांखौ NDFB-Sनि होननानै बुंदों। दा बिथांजों लोगोसे माखासे बेसादफोरबो मोनदों होनदों आरो बेखौ सनितपुराव मोननायनि खौरां नुनो मोननाय जादों। दा बेसो दुखुनि बाथ्राया थांनाय जानुवारि खालि BTR-नि जानाखि सुक्ति जाखांनायनि उनावहाय जाखांबाय आरो बेनि उनावहायबो फिन बे जाथाया जाफिननाया माब्रै जाखो। दा बेसो जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव जादों आरो दुखुनि बाथ्रा जादों। आरो दा बेयो बयनिबो गोसोआव सोंथि सिखारगासिनो दङ आरो बेयो सावरायनाया दासिमबो सोलिगासिनो दं ससियेल मिडियायाव। जे BTR सुक्तिनि उनावहाय माब्रै बेबायदि जाथाय जानो मोनखो, हठात जाखो। दा बे खौरांखौ लानानै दासिमबो सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा आसामनि COVID-19नि थासारि। आसामनि COVID-19नि थासारिनि बेलायाव नोंथांमोना नुगोन मैयानि समावहाय हठात 15 जुननि मोनानि समसिम 191 सा गासै गोदान केस मोननाय जादों होनदों। दा बेनिनो पजिटिभ केस हिसाबै गासै दासिम दङ 4309 सा। बेनिनो एक्टिभ केसा जानानै दङ 2093 सा आरो डिसचार्ज खालामनाया 2205 जाना दं। बिनिनो 9 थैना थांनाय आरो 3 माइग्रेट जालांनाय हठात दैथाय हरजानाय। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों जे मैया फुङाव इन्डियान मिशननि 2 अफिसियेलफोरखौ समबारनि फुङाव हठात मैयानि फुङाव पाकिस्ताननि इस्लामाबादाव गोमानायनि खौरां नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बिथांमोनखौ 12 घन्टा उनाव जेलाना उनावहाय मिथिनो मोनदों, हगारनायनि उनावहाय जेलाना मिथिनो मोनदोंमोन। अब्ला बिथांमोना गोमायाखै होननानै बुंदों। बिथांमोनखौ गोबां जाहोन लानानै पुलिसा हमनासो दोनदोंमोन होनदों। दा खौरांखौ मोनखांनायनि उनावहाय दा मिथिनो मोनबाय बिथांमोनखौ दा हगारना होफिनबाय होनदों माखासे सावरायलायनायनि गेजेरजों। फरेन एफेयार्स हठात फरेन एफेयार्सनि मिनिस्टारजों, भारतनि आरो पाकिस्ताननि फरेन एफेयार्स मिनिस्टारजों सावरायलायनाय माखासे हाबाफारिनि उनावहाय बे जाथाया सोराङाव फैदों होननानै खौरां बिजोङाव नुनो मोनदों आरो। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों US हठात इउनाइटेड स्टेट्सनि एयारफर्सनि जेट फाइटार F-15C ईगलआ सा इंलेन्डनि हठात नर्थ सी, सा इंलेन्डनि सा लैथोआव गोग्लैदों होनदों। दुखुनांथाव बाथ्राया आरो बे गोग्लैनाय जाथायाव बे फाइटारनि पाइलटआ जिउ गोमाबाय होनना बुंदों। दा बे जाथायनि खौरांखौ मैया समबाराव नुनो मोननाय जादोंमोन। दा बिनिफ्राय जोबथायाव नुनो मोननाय जागोन आसाम पुलिसनि एडमिट कार्ड होनो लाबाय होनदों। दा बेयाव नोंथांमोना साननो हागौ बबे आसाम पुलिसनि एडमिट कार्ड होखो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बाहाय नायनो थाखाय खावलायनाय जादों जे रिक्रुटमेन्ट फर 41 पोस्ट अफ जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3 इन पारसुएन्स टू एडभार्टिजमेन्ट मालानि होनदों 23 मानि फेब्रुवारिनि 2016नि फेब्रुवारिनि 23आव अर्थात 23 अक्ट'आव जाय एडभार्टाइजमेन्ट फोसावदोंमोन जे आसाम पुलिसनि जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3नि। दा बे ग्रेड 3नि एडमिटखौ होनो लाबाय होनदों आरो बे एडमिटखौ माब्लानिफ्राय माब्ला होगोन नोंथांमोनहा नुनो मोनगोन 20 जुननिफ्राय लानानै 5 जुलाइसिमनि गेजेरावहाय बेखौ होनाय जागोन होनदों। दा आरो बेखौ बबेयाव होनाय जागोन नैबे नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय, नट खालामनानैबो लानो हायो। www.slprbasam.in बेयाव होनाय जागोन होनदों। नोंथांमोना बेखौ वेबसाइटखौ लानो हागोन आरो नङाबा कमप्लिटलि बेखौनो स्क्रिनशट खालामनानै लानो हानाय जागोन। दा नोंथांमोना बेनि थाखायनो फार्स्टआव जायफोरहा एप्लाइ खालामदोंमोन आरो जायफोरा नट खालामनानै लादोंमोन नोंथांमोननि एप्लाइ खालामनायनि रेजिस्ट्रेसन नाम्बार, पासवार्ड बेफोरखौ दा नोंथांमोना बेफोरखौ होनानै बे समावहाय जेलाना होगोन अब्लाना डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। आं जा हायो नाजागोन नोंथांमोननिसिम जे जेलाना नैबे 20 अक्ट'आव फैयो अब्ला बेयाव आं नोंथांमोननि थाखाय आरोबाव फिन भिडिअ'आव बेखौ होफिनबावगोन आरो डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन डाउनलड खालामनायनि। दा अब्लाबो नोंथांमोना आसा खालामनानै थास्लायस्लाय हथात नोंथांमोना गावबागावबो बेखौ नैबे वेबसाइट होखानायाव नोंथांमोनहा बेखौ सार्च खालामनानै नायनानै लानो हागोन जाहाथे नोंथांमोना गुबुनाव जाहाथे भरसा खालामबाय थानो नांलाया। दा बे हिसाबै नोंथांमोनखौ बुंनाय जादों। दा 2016 मायथाइनि फेब्रुवारिनि 23 अक्ट'नि एडभार्टाइजमेन्टनि जुनियर एसिस्टेन्टनि ग्रेड 3नि बेयो खनसे बुंफिनबावनाय जाबाय। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन भिडिअखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनानै लानो हानाय जागोन आरो गोदान फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै लायोबा नुबाय थानाय जागोन टाइम टु टाइम फुं, सानजौफु, मोनाबिलि आरो बेनि गेजेर गेजेर गुबुन गुबुन माखासे जाथायफोरनि फिननाय नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थायो जिहेतु। दा एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।